So आरे मादैमोन वेलकाम बैक वेलकाम आरो जों बिराद गोबावनि उनावहाय बिराद धामाका एकदम अफार बेसेबा गिदिर जों धामाका चेलेन्ज लानानै जों फैबाय दिनैहाय मा 25,000 थाखानि जोङो मा M4नि चेलेन्ज खालामनाय जागोन बेयावहाय मा 25,000 थाखा पुरा दङ बेयावहाय आरो बेनावबो 25,000 थाखा पुरा दं स दिनै जों 25,000 थाखानि ओरैबायदि गिदिर धामाका बेफोरबायदि रावबो गेम प्ले दिनैसिम चेलेन्ज खालामफेराखै जानांगौ आरो नोंथांमोना जेरावबो नुवाखै जानांगौ 25,000 थाखानि गेम प्ले चेलेन्ज अब्ला सानना नाय जुदि बे थांनांगौ अब्ला सानना नाय भाई ओमफ्राय जोङो नोंमारखौ गेलेगोन दे जोङो ओरैनो लाथ'लायनाय बिदि नङा बेफोरबायदि नङा ओमफ्राय बे फैसाखौ जों अबेनिफ्राय मोनदों होनबा आलुनिया जाहैबाय फेसबुकनि ओमफ्राय आंना जाहैबाय इउटुबनि जाय इउटुबाव आंखौ गाज्रि कमेन्ट हरग्राफोर आंखौ राय हरग्राफोर नोंथांमोना नायनानै ला जेलस जाग्राफोर मिथिगौ ना जोङो इउटुबाव नोंसोर रायबाबो जोंनाव फैसासो हाबो बेनि थाखायनो जोङो नोंसोरनि रायनायखौ जेबो साना जोंथ' गाज्रि देखायाना खालामो आरो जाय जोंखौ मोजां मोनो सापर्ट खालामो बिसोरखौ थेंक इउ सो माच जुदि नोंसोरखौ जुदि जों मालाबा जुदि लोगो मोनोबा भाई जायबा सापर्ट खालामो नोंसोरखौ जुदि लोगो मोनोबा सामोसा मोनसे जाहोथारगोन सयथिबो गोसोमबो जाहोखागोन पुरा सामोसा मोनसे दिनै मा 25,000 नि चेलेन्ज गेलेगोन जोङो जुदि नोंथांमोना बिसास खालामा 25,000 दंना गैया बेयावहाय आं साननानै होनो हायो मिथिबाय फोथाय जुदि बे फैसाया थांबाय होमबा आङो एकदम जिर' जाखाबाय आरो बिखारि आंनाव फैसा गैखाया सोर देरहायो नायनोसै थांजाबाहले बिफिनाय गैया खिन्थु बिफिना नोंबो बिफिननो मोना नों हले बिफिनो नोंनिया आदतखौ मिथिया जबरदस्ति बिफिननो नागिरो नोङो खिन्थु होआ आङो आरो जायबा गेम गेलेनायखौ गाज्रि सानग्रा बुहुमाव गासैबो हिन्दीवालाफोरखौथ' बुंखायो आं बिसोरो गाज्रि सानखाया गेमखौ मिथिगौ ना गेम गेलेनानै मानसिफोरा माबायदि केरेक्टार जालांखो आरो जिर'निफ्राय हिर' जालांबाय फैसानि लाखपति मालिक जालांबाय मिथिगौ ना ए मेरला बर'फोरा गेम गेलेग्रा सिख्ला बियो गेलेनायखौ होनदोंना पाबजिखौनो होनो आंनि गेम गेलेनायखौ आरो गोबां सोरबाथ' कमेन्टआव होयो ओइ सोरबा भिडिअफोरावबो नुयो आं ओइ बेलाय माथो गेम गेलेग्रासो सिख्ला ओइ फाग्लिसो बियो खलथा गरमसो बियो इदि होनलाबायो र' आं मोनसे बाथ्रा बुंनि अब्ला आं खिन्थानि र' खिन्थानो सिनायाखै बिसोरो गेम गेलेबा हिन्जावफोरा गेम गेलेनो मोनानो पायाल गेमिं नैखौथ' सिनाय जानांगौ मानसिफोराहाय गोबाङानो जायबा सिनायसोरखौथ' बादो बेनाव मा बेसे साबस्क्राइबार दङ 42 लाख गेम गेलेनानै नैबे सिख्लायाहाय अब्ला सानना नाय जोंनाव जेसेबांबो बर' जेसेबांबो मोजां एलबाम बानायो दिनैसिम बेफोरबायदि रावनाबो साबस्क्राइब गैया अब्ला सानना नाय बे सिख्लाया गेम गेलेनानै आरो बेल' नङा गोबां दं आरो आं सासेखौ खिन्थाबावनि र' प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बिसोरखौ गेमार हिसाबै सिनायो बे BGMI गेम आवारबो मोनदों आवार ओमफ्राय एखौ सिनायो जनाथान गेमिं बेयाव बेसे दं 70 लाख साबस्क्राइबार जनाथान गेमिं साना नाय पाबजिनि भिडिअ हगारनानै हा नोंसोर बायदा बिनिना खिथु सुनोबो समाया जायबा गेमखौहाय गाज्रि बुङो पाबजिखौहाय मिथिबाय हा मा सानो नोंसोर अबेनि भाई अबेनि बिसोरथ' एक्चुअली टाउन माबा नेट नांनाय जायगाफोरनि जानाय नङा नेट नाङैफोरनि जायगाफोरनि जागोन जायबा बुङो जायबा गेम गाज्रि होननानै खनानि जागोन बिसोरो बेनि थाखायनो बिसोरनि मेलेमाव सैमाखि हाबनानै दङ दे बादोन गेमनि स्टार्ट खालामसै बेफोर जेबो पाता मोनालै बेफोर जेबो थोथो नोंथांमोना नायलांदो एकदम बेखौ सोर देरहायो बेनो मोनगोन स्टार्ट खालामसै नै गेमा अपेनखा चलो शुरू करते हैं चलो M4 आया M4 सेलेक्ट खालामदोंमोन माथो आंलाय M4 दै M4 गैया आंनाव सेलेक्ट गैया लानि 25,000 आंनि जागोन खिन्थु आलुनि माथायाव ग्लिसार मोदान होनि आं माने जाखो जेनेबा ओमफ्राय आङो आयु फाग्ला जागोनहाय सयथिबो आं गावग्रोनायानो आलु सियो नोरखौबो पाता हाया क्या समझ रहा है मा सानदों नोङो खनसे गावनो हानायखौ खनसे क्या जेनगोन अब्ला गामनाङा खिन्थु 25,000 नि गोसोखांनानै गेले ओइ मागो मा मार्क होनो बेलाय बे लिबिक माबा मेसिना उफ हेडआव नाङाखै हेडआव मानो खानाय जायाखै आंना हेकार होना आरो उनावहाय गोजानानै गोसो होनांगोन
Iya nङामोन लै iya nङामोन आं लुथिदोंमोन खमसे खमथ' नों 25,000 नि खोथा दै गैया हेड ना जादों rowdy yang ya pun मा rowdy बिलाय जाया ini kan dong जानाय नङा CONQUEROR player nih 25,000 नि challenge जानो फैदों बेंकनिफ्राय दासो बहगनानै लाना फैदों आयौ एसेबां डेमेज जासै नोङो दिनै जुदि प्रसेसरखौ देरहायाखैला गेमसो मबाइलसो आइ रलै अरे यार मेरा टीपीपी है खामानि को नहीं करना मा टीपीपी खारनो बाला आरो खिलानानै आलु नों बिराद केम्पार दे मा केम्पार आयो इदिखौ केम्पार होनो नामा मोजां निशानाव नायनानै सासे सानैखौथ' ओइ सासे सानै गोजौ दोनावलै खेलसे शर्ट जादों फुल कभार लाना गेलेदों आरो ayo oh my god सानै seriously यार सानै बारा जानानै मा ब्लेंक फायार होआलै मा ब्लेंक फायार नों मिथियाखै नामा आं अबाव दं अरे अब तुम अभी नोङो दायो नोङो एकदम माबा जाबाय आरो एसे दुरबल जालांसिगोन आंखौ मा सानदों नों 25,000 फैसाखौ ओरैनो बाजि लागायगोन नामा आंजों ओइ माबा हो नोंलाय होयो आया मा सानदों आं स्लाइड खालामना खारबा हायोमोन गेजु जागोन ना नै गालाय खबर जाना होबाय बिदि गैया खेला इयारफनासो मा जादों अरे आंना माबाया ओइ चान्स होनाय गैया दे जेनेबा चान्स होनाय गैया होनखादों इयारफननिखौ चान्स होनाय गैया होनखादों जेनेबा नङा बिदि केम खालामनानै थानाय गैया दे केम खालामनो नुवाखै नै केम खालामबाय नाङो नुवाखै आलु बिदिनो जादोंलै मानसिया रागा जोंदों 25,000 होनानै गिनानै नागिरदों गोसो होनानै नोंलायनो फ्रि फायार होखायो आं नोंहासो सिरि फैलायदों ओइ जखाय मा सानदों आलु साथाम बारा जाना दं फंबाय नों होदों फ्रि फायार माथो जिबनाव होफेरा आलुआ दिनै हराव उन्दुनो हानाय नंला नुवाखै केम्पारा अरे भाई
मोनसे जायगायाव बिराद केम खालामलायनो नोङो ओमफ्राय आंखौबा बिदि गावबा केम खालामदों जालायो आंसो बेनि जायगायाव फैना गावफैयो ओमफ्राय बि थाबाय थायो जायगायावनो दल'नो खबारखौ लानानै बेखौ मा होननांगौ जेनेबा ओमफ्राय एनि उनावहाय बे जायगा गारनाय बिदै दैदों नामा सासेल' बारा जानो आरो ini oh my god hera udah menang bang fine udah nggak barang gila tuh gini seriously bhai prepare ma prepare bela hel geba prepare hogan nama आरो सोरबाफोर जुदि फैसानि गेलेनोबा 2v2 फैबानो जाबाय आंजों 2v2 आव 1v1 आव नङा 2v2 बाथाय फैसानि गेलेगोन 1000 जा 500 जा है मा बाल खारबाय थायो नोंखौ मेगन मिसिमना गावबायदां आलु God यार ओए ये गलत है भाई पेला का जगह में आओ पेला का जगह में कोई आंगन में कोई पेला का जगह में जा जादों गावनो हायोमोन नालाय पेलेन जायगायाव हेलो आलो नों थेवबो हायालै फंबाय 1 मिनिटल'सै सानै बारा आंना फैसा दोनदों दा जायगायाव सासे बारा फंबाय सासे बारा आय आय सोदों जागो फैसाया जायगायावनो दंखायो जागो नहीं हो रहा क्या भाई 54 minutes prepare hel mang hel क्या bang nah kopi ayo ini malah beri apa yang ini ayo kita lebih saksi kau nak haneman beri alu mas sampai nak ke ayo saselun aku ayo nikal jen bayang bal ang najedों बेखौ केम खालामनायावनो आं जेनबाय आयो फसिसारा थांबाय ना आंना हनै लोगोफोर गैया बिदि गैया खिन्थु फसिसारा हरदोब्रा एसे फैजासै no 15000 खौ लादो थाइसे लादो 15000 खौ लादोब्रा आयो सय थिबां दिनै आं बे फैसाजों हाबा खालामनाय जागोन खिन्थु आं हाबा आयो आलुआथ' गार्लफ्रेन्डखौ लानानै बेरायसिगोनलै सुथिबा आयो मा बाल गार्लफ्रेन्ड बानायगोनसै एबार गार्लफ्रेन्ड आं सासेनि थाखायनो देरहाबाय आरो जायालै द्र खालामफिननोसै आलु मा द्र जेनानै इदि गैया आयो सेर खालामनानै होलाय बयबो एकदम आरो खामायफिननि 25000 एबार इखौ 50,000 गेलेनानै एकदम देखागोन आं एबार 50000 आयो दा जि खुसि जिबनाव इयो जेब्लानिफ्राय आंजों गेम गेलेदों फार्स्ट टाइम इयो देरहादों एबो इयो कनफ्यूज खालामबाय आंखौ गेम खालामनानै दलर थाना स्लाइड मारनाय गावदों ओमफ्राय स्लाइडआथ' गैखायामोन आरो नों मानो स्लाइडखौ मारिखो मा स्लाइड गैया एसेबां गिदिर गेमारफ्रानो जनाथन पायल गेमिं हा इसका ओइ सोरनो
डायनामिक इसोरनो मा स्लाइड खालामो आयौ सानना नाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन खिन्थु बिराद दुखु मोनबाय आरोना आलुआ फैसाखौ लानानै थांजोब्बाय नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोना बे गेमाव जाय आंखौ आगैमोना सोरबा कमेन्ट हरखादों आगै गेमनि भिडिअ लाबोफिनदो मानो होला गेमनि भिडिअ नायनो लुगैदों लाबोफिनदो बिदि होनदों आरोना थ' बिनि थाखायनो जों दिनैहाय थिदेम चेलेन्जखौ फैसा बुथुमनानै इउटुबनि फैसाजों जों थिदेम चेलेन्जखौ गेलेबाय आरोना नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना नायनानै बोरै नांगौ कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय आरो नोंथांमोना बे गेम प्लेनि भिडिअआव आरो नोंथांमोना जुदि गेम प्लेनि भिडिअ बे भिडिअआव बांसिन अननाय होयोबा आरो नेक्स्टआव लाबोबावगोन 50,000 आंनाथ' केस दंखायो आं गिखाया एबार आं लाखागोन नों सासेयाव जेने थेने देरहादों नोंखौ आं साब्रै साबा लानानै आं देरहाना देखायगोन मिथिगौ ना नोंथांमोना लाइक खालामना हो शेयार खालामना हो थ' दिनै भिडिअ एसेनोसैमोन बाय बाय लोगोफोर